एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां बिरखां बर' आरो बाहागो लानो हानाय जोंनि बर'नि सासे आगुनि दैदेनगिरि बिथां रायकस ब्रह्म आरो गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, आंनि सिगांथिं जिरायनाय आंनि आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, आङो नोंथांमोन बयनोबो साबायखर बावदों। दिनै नोंथांमोना बे मेलाव बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होनायजों लोगोसे फैबाय थानाय 5थि जि बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बेवहाय बे गसाइनिसिना ओनसोलनिफ्राय जोंनि बिजाथिखौ एबा UPPL हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनायाव नोंथांमोनाबो बाहागो लानानै जोंनो मोनसे गोख्रों फोथायनाय नोंथांमोना होदों। दा बेनि थाखाय साबायखर बावदों। एसे आगोलाव जाय बिथाङा बिबुंथि होलांबाय, रमिय' नार्जारी गलाघाटनि, बिथाङा जि समाव फरायसा आफादाव दङमोन, बिथाङा आंनि गाहाय नेहाथारिमोन, आं आफादगिरिमोन। जोङो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन। दिनै बिथाङा बर' कसारी काउन्सिल, बड'लेण्डनि बाहेराव थानाय बर' फिसाफोरखौ लानानै मोनसे बर' कसारी काउन्सिल दादों। बे बर' कसारी काउन्सिलनि बिथाङा डिपुटि चिफ। आरो जोङो बे गोलाव समाव हारिनि बाथ्राफोरखौ लानानै ज' खामानि मावदों, ज' सानदों आरो दिनैसिमबो ज'यैनो मावगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, राजखान्थि खालामनाया आंनि जिउनि थांखि नङामोन। आं फरायसा समावनो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो जा, आं माब्लाबाबो सानाखैमोन जे आङो राजखान्थियाव फैगोन। नाथाय बर' हारिनि जि जारिमिन, जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंसो थांनानै दङ। गोलाव सम सोमावसारनायाव 5,000निफ्राय बांसिन जोंनि सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। जोंनि आइजोफ्राबो भिक्टिम जादों, जोंनि गथ'फ्राबो भिक्टिम जादों, न' बां सावजादों, पुलिस मिलिटारिजों मोनसे समाव हमजादों, बुजादों, जेल जोबजादों। बेनो जोंनि बर' हारिनि जारिमिन। दा बे गोलाव समनि जारिमिनाव जोङो मा सोलोंखो, मा नुखो, मा रोंखो आरो मा मावखो, दिनै मोनसे हिसाब जादों। जोंनि माहारिया मानो सोमावसारदोंमोन? जोङो जोंनि हारिखौ बुहुमाव मोनसे गेदेमा हारि महरै गायसननो थाखाय जोंनि राव थुनलाइ, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथा, जोंनि हा हुनि रैखाथिखौ लानानै बै समाव सोमावसारनाया जागायदोंमोन। आरो दिनै जोंनि खर'साजोंनो NDBनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनाय, BLTनि सोमावसारनाय, बे गासैबो बारलांजोब्बाय। मोनसे दुम हाव थासारिनिफ्राय फैनानै नैबे 5 बोसोर जों सरकार दानाय समाव, बे गिबि 5 बोसोर 50 बोसोरनि उनाव जेराव जोंनि माहारिनि साफ्रोमबो मानसिया, जोंजों रायजो जानाय गासैबो हारिनि मानसिया, आदिबासियानो जा, कच राजबंशियानो जा, सूत्रधरानो जा, जि हारियानो जाया मानो, बिथांमोनाबो आलो गोजोनै संसार जानो हादों। जि समाव दुम हाव थासारिमोन, आर्मि पुलिसआ अराय सम फुंनि मोनानि जोंनि आलासिमोन, बै समाव जोंल' नङा, गुबुन हारिफ्राबो जोबोद खस्थ' मोननांदोंमोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै 2002 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव जोङो राजखान्थि हान्जायाव फैदों। आरो राजखान्थि हान्जायाव खामानि मावनो थाखाय मानसिनि अभाब गैया। MLA मन्त्रि जानो थाखाय मानसिफ्रा लाइन नांनानै दङ। नाथाय बिनि उनावबो आं राजखान्थियाव फैदों। राजखान्थियाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय हारिखौ जोङो गोख्रों खालामनांगोन, ओनसोलखौ जोङो जौगाहोनांगोन। आरो 30-40 बोसोर सोमावसारनायाव जिखिनि खहा जालांबाय, जिखिनि थालांबाय, बेखौ जोङो फैबाय थानाय समाव थाबैनो मावफुंनानै सोलोंथाइ फारसे, रांखान्थि फारसे, समाजखान्थि फारसे जोङो दावगालांनांगोन। जोंनि थैनि बेसेन, जोंनि जिउनि बेसेन, जोंनि माखासे आइजोफोरनिफ्राय लानानै उन्दैफ्राबो भिक्टिम जानायनि जि बेसेन, बिनि बेसेना जागोन जेब्ला हारिखौ जोङो गेरेमसा हारि महरै गायसननो हागोन। दा ओंखायनो थांनाय 27 बोसोराव BPFनि सरकार दङमोन। बै समाव बिथांमोननि MCLA, बिथांमोननि MLA देरहादोंमोन। नाथाय बै समाव बिथांमोननि MLA देरहादोंब्लाबो बे BTCनि 40 समष्टिनि मादाव बयनिख्रुइबो मान सन्माननि जि समष्टि, बयनिख्रुइबो गोजौसिन जि समष्टि एबा बयबो मान होनाय समष्टि, बे जाबाय दतमा समष्टि। बे दतमा समष्टिखौ जेरैबायदि जौगाहोनांगौमोन, बिनि लामा सामा, बिनि आबादथिलि, बिनि फरायसालि, बिनि धोरोमनि थानसालि,
ब्रह्म बाथौ ख्रिस्टान जियानो जाया मानो थानसालिफोरखौ जेरै लुनांगौमोन बेबायदि लुफुंनाय जायाखै। दिनै दतमा समस्तियाव दतमा ओनसोलाव जोंनि हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसिफोरा दावबायफैयो। मानोना बे दतमानिफ्रायनो बर' हारि थांना थानायनि बर' हारि रैखाथिनि जांख्रिथाया जागायदोंमोन। नाथाय बे दतमा समस्तिखौ बिथांमोना गारसोनानै दोननायखाय बे ओनसोलाव दिनै जौगानाया जोबोद स्ल' जादों। दा बे जौगानायखौ जोङो जोबोद स्पिडआव लांनांगोन। मानोना मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिनांगोन जे जि जायगायाव बर'नि जांख्रिथाया जागायदों बे जायगाया दिनै फासयनानै थायाखै, बे जायगाया दिनै जौगाबाय। बे जायगाया भारतनि गुबुन गुबुन जायगाफोर बायदि जोंनि जायगायाबो जोंनि ओनसोलाबो जौगाबाय। बेखौ दिनै मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिनांगोन। नाथाय बे खामानिखौ मावनो थाखाय BPFनि समाव बेवहाय जायफोर देरहादों बिथांमोना MCLA जानानै दङमोन। बिनिफ्राय जायफोर MLA जालांदों BPFनि समाव बिथांमोना जेबो गुरुत्व मोनाखैमोन। दा बिनिखायनो दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि मोखांखौ नायनानै जोंनि दतमा समस्तिनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै आरो लोगोसे जोंनि हान्जानि गासैबो दैदेनगिरिया सावरायनानै आंखौनो बेवहाय बिजाथि महरै फसंदों आरो आंखौ बिबान होदों फैगौ 5 बोसोराव 40 समस्तिनि मादाव जेरैबायदि दिनै गयबारि समस्तिखौ जौगाहोदों बे दतमा समस्तिखौबो 40 समस्तिनि मादाव बयनिख्रुइबो जौगासिननाय समस्ति महरै गायसननो थाखाय फैगौ 5 बोसोराव आंखौ बिबान होदों। दा ओंखायनो सरकारा जाफिनगोन, सरकारा जेरैखि जाया UPPLआनो दागोन आरो थांनाय खेबसेनि बायदि नङा। एबार 22-23निफ्राय बांसिन मासि मोननानै एबार UPPL हान्जाया सरकार दागोन। BJPआ गेलेदों, नाथाय BJPआव जोंनि मानसिया गैया। साफा सानै मानसियाल' जोंनि मानसिया BJPआव दङ। राष्ट्रीय दलफोराव, नेशनेल आफादफोराव, नेशनेल दलफोराव जोंनि मानसिया गैया। मानोना जों बैसिम जोंहा सहाया, बै दिल्लीसिम जोंनि मानसिफ्रा सहाया। दा ओंखायनो राष्ट्रीय दलाव जोंनि मानसिया गैया, कंग्रेसआव जोंनि मानसिया गैया, BJPआव जोंनि मानसिया गैया। जोंनि मानसिया दङबा BPF आरो UPPLआव दङमोन। दा दिनै BPFआबो खनले खनले गोरोन्थि खालामनायनि थाखाय, रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय, बिथांमोननि समाव जौ जुवा माखासे दादागिरिनि राजखान्थि खालामनायनि थाखाय दिनै बाक्सा जिल्ला, दिनै तामुलपुर जिल्ला, उदालगुरि जिल्ला, चिरां जिल्ला आरो क'क्राझाराबो दिनै लासै लासैनो बिथांमोनखौ रिजेक्ट खालामदों। आरो नैबे बिसायख'थियाव जों जुदि सोनाबनिफ्राय सानोब्ला श्रीरामपुर समस्ति, जमदुवार समस्ति, सराइबिल समस्ति, कुसुगाव समस्ति, एबार बे मोनब्रै समस्तियाव UPPLनि बिजाथिया जोबोद बुरजा भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। क'क्राझारखौ जुदि जों नायोब्ला दतमा, बनरगाव, सालाकाथि, मावखुंग्रि जोंनि जोबोद मोजां मोजां बिजाथिफोरखौ जोङो फसंदों आरो बे मोनब्रै समस्तियाबो देरहानो थांगासिनो दङ। देबारगाव समस्तियावनो हाग्रामा महिलारिया जेननो थांगासिनो दङ। बेवहाय जोङो खाम्फा बरगयारि बिथांखौ बिजाथि महरै फसंदों। दा ओंखायनो दिनै दतमा समस्तियाव नोंथांमोनजों लोगोसे आंबो लोगो लाफानानै फैगौ 5 बोसोराव जोंनि जेसेबां आइजोफोर दङ रांखान्थि फारसे जौगानो थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनांगोन। जेसेबां जोंनि बिदा फंबाया आबाद मावो, आबादथिलिखौ जोङो जौगाहोनांगोन। जोङो मालाबा अखा हायोब्ला, अखा हायाब्ला जोङो आबाद मावनो हाया। देग्लाय बोसोरावबो जोंहा अखाया जोबोद खम, ओंखायनो आबाद मावनो हायाखै। दा आबादथिलिफ्राव जोङो सलार होनांगोन। सलारजों जोङो सलार पाम्प गायोबासो मोजाङै आबाद मावनो हागोन। फरायसालिफोरखौ मोजां खालामनांगोन। जोङो COVID-19नि थाखाय बोसोरथामल' खामानि मावनो हादों। बे बोसोरथामाव 1800 किल'मिटार, 1800 किल'मिटार जोङो लामा आरो दालां बानायनाय जाबाय। बे 4 बोसोर एबा 3 बोसोराव जोङो गासै 1800 फरायसालिखौ मोजां खालामनो हाबाय। बे 3 बोसोराव जोङो गासै 2095 थानसालिफ्राव, मन्दिरफ्राव आलारि सोरां बिथांखिजों 2 लाख रां होनो हाबाय। BPFनि समाव कुनु थानसालियाव बेबायदि फैसा होआमोन, कुनु बेबायदि जोंनि ब्रह्म मन्दिरफ्राव फैसा होआमोन, कुनु गिर्जाफ्राव फैसा होआमोन। नाथाय जोंनि समाव जोङो 2095टा मन्दिर थानसालिफ्राव 2 लाख होनानै रायजो राजाफोरखौ मन्दिरफोरखौ साबना हामना खालामनो हाबाय। जोंनि समाव 3,23,000 जोंनि न'खरफोरनि हानि जेंनाखौ फोजोबनो हाबाय। फरेस्ट ओनसोलाव रायजो जानायफोरनो 42,000 न'खरनो
जोङो हानि मोनथायखौ होनो हाबाय बेबायदिनो जोंनि जिफोर फरायसाफ्रा फरायदों बिपिएडनि समाव जौ जुवा बायदिसिना थासारिमोन बे थासारिखौ 100% बन्द खालामनानै दिनै जोंनि समाव जोंनि फरायसाफ्रा दिल्लीयाव थांनानै आईएएस कोचिं लाहैदों गुवाहाटीयाव थांनानै एपीएससी एसीएस अफिसार जानायनि कोचिं लाहैदों सरकारनि खरसायाव दिनै जोंनि फरायसाफ्रा इन्जिनियारिं आरो डक्टर जानायनि थाखाय दिनै बिथांमोना कोचिं लाहैदों बोसोरसेयावनो दिनै 30 जन 40 जन 50 जन गाहाम डक्टर फरायनो हानाय जोंनि फरायसाफोर ओंखारबाय बियो बिपिएडनि समाव जायाखैमोन दा ओंखायनो नोंथांमोननो आं दिनै बुंनो सानदों जे हारिमुनि बिथिङावबो बिपिएडआ मालाबाबो नोजोर होआखैमोन 1950 मायथाइनि बै समाव खेराइ मोसाहैनाय जोंनि जायफोर जोंनि आयंमोन दिनै बैसो जाबाय बिथांमोना मालाबाबो मान सन्मान जिखिनि मोननांगौ मोनाखैमोन दिनै बिथांमोनखौ जों बरायदों आलायारन सिनेमायाबो 20-25 बोसोर बम्बेआव दंहैयोमोन बेखौ जोङो दिनै बायख'नानै लाबोफिनदों रेडिअ सेन्टारफ्राव जायफ्रा मेथाइ खननानै बर' हारिखौ दिनै बर' हारिनि हारिमुखौ दिनै जौगाहोबाय बिथांमोनखौबो जों बरायदों जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अस्ताद कामिनी कुमार नार्जारी जाय बिथांमोना जोंनि मेथाइ खननाय आरो मोसानायखौ मुलुगनि दरबाराव गायसनलांबाय बिथांमोनखौबो नायसनाखै दिनै बिथांमोननि मुङाव दिनै मुसुखा गायबाय जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव 204 नलेज सेन्टार गायसनदों जोङो सासेबो बर'नि बिर जोहोलावफोरखौ दोनलांनो नागिराखै जोङो गासैखौबो दिनै मावफुंदों क'क्राझाराव हाबजेननाय गेटखौ जों बानायदों नोंथांमोना थाङोबा नुगोन जे क'क्राझाराव हाबजेननाय गेटआव दिनै खाम सिफुं होनानै जे जोंनि जे मोनसे मैखोम ओनसोल जेराव जोङो रायजो जायो जोंहा सोदोमस्रि आरो हारिमु दङ बेखौ दिन्थिनो थाखाय मुलुगनि मानसिफ्रा फैयोबा क'क्राझाराव हाबजेननायावनो जाहाथे बिथांमोना साननो हायो बे जोंनि हारिनि मोनसे ओनसोल बिनि थाखाय दिनै खाम सिफुं सेरजा होनानै जोङो गेट बानायदों हारिखौ दैखांनानै लांनो थाखाय मोनसेबो खामानिखौ जों गाराखै दा नंखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बाथ्रा बुङो नाथाय बिथाङा खामानि मावनो हाया जोंखौ बुंदों मेला होग्रा सरकार बिथांमोननि दिनाव मेला होदोंमोन जौ जुवानि मेला होदोंमोन जोंनि दिनाव मेला जादों सोलोंथाइनि मेला जोंनि दिनाव मेला जादों थुनलाइनि मेला जोंनि दिनाव मेला जादों ड्रामा फेस्टिभेल मुलुगनां थाखोनि नाटकनि मेला जादों जोंनि दिनाव मेला जादों दिल्लीयाव जेराव भारतनि प्रधान मन्त्रिया फैना बुंदों जे बर' माहारिनिफ्राय सारा भारतआनो सोलोंनांगौ दङ जोंनि दिनाव खेला जादों फुटबल खेला मोनफ्रोमबो भिसिडिसिआव फुटबल खेला जादों 67,000 गेलेगिरिफ्रा बाहागो लादों आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो बाख्नायदों जे बड'लेण्डआव फुटबल खेला जानाया बे खेलाल' नङा बेयो खौसेथि आरो जौगानायनि नेरसोन होननानै भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जोंनि दिनाव खेला होदों डुरान्ड काप फुटबल जेराव नेशनेल इन्टारनेशनेल प्लेयारफ्रा फैनानै क'क्राझाराव गेलेदों आरो बेखौ मुलुगनि 22 हादोरनि मानसिफ्रा नायगासिनो दङ जे बड'लेण्डनि क'क्राझाराव फुटबल खेला जादों दिनै बड'लेण्ड आरो क'क्राझारा मुलुगनि बेसेबांबा गोजौआव दावखोबाय बे खामानिखौ बिपिएफआ मावनो हायाखैमोन दा नंखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन आङो राजखान्थियाव फैदों नाथाय राजखान्थिखौ आं मालाबाबो आंनि बिखा बिख्लोआव थैयाव मालाबाबो हाबनो होनाय नङा मानोना गोबां मानसियानो राजखान्थिखौ गियो आंबो राजखान्थिखौ गियो नाथाय राजखान्थिनि गेजेरजोंनो जोङो समाजखौ सिबिनांगोन समाजखौ दैदेनलांनो हानांगोन दा बेबायदि जुदि मोजां थांखि लायोब्ला मोजां लामाजों दैदेनलाङोबा जोंनि जायफ्रा दिनै साख्रि बाख्रि मोनाखै बिसोरखौ दिनै गभर्नमेन्ट साख्रिजों लोगोसे आरोबाव गुबुन खामानि मावनानै जानो हानायनि राहा लामा होनांगोन बिपिएलनि समाव फिसा कन्ट्रेक्चुयेल साख्रियावबो लाख थाखा लायोमोन नाथाय जोंनि दिनाव जिखिनि साख्रि होबाय 10,000सो साख्रि दिनै गभर्नमेन्ट साख्रि गोजा मोनसेबो कन्ट्रेक्चुयेल नङा रावबो आथाना फैसाबो होनो हायाखै दिनै फोरोंगिरि थिसननाय फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दङ जेसेबां स्कुलाव भेकेन्ट पस्ट जादों फोरोंगिरि थिसननायनि खामानि सोलिगासिनो दङ भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दङ दा नंखायनो आइ आफा रायजो राजा बिथांमोन आं बयखौबो खावलायदों जे नैबे समा सोलायनायनि सम नैबे समा हारि जौगाहोनायनि सम नैबे समा गोजोनखौ लाखिनायनि सम नैबे समा जौ जुवा गाज्रि खोमसि फोथायनाय ड्राग्सनिफ्राय गोजानाव फैनानै गोग्गो समाज आरो माहारि दानायनि सम दा बे समखौ जोङो ओरैनो हगारनो नाङा आं दतमा समष्टियाव इलेक्सन गेलेनायनि आन्दोआव मोनसेल' थांखि जे दतमा समष्टिखौ फैगौ 5 बोसोराव जोंनि
बड'लेण्डनि 40 समष्टिनि गेजेराव बयनिख्रुइबो जौसिन समष्टि हिसाबै गायसननानै नोंथांमोन आइ आफा रायजो राजानो थाखाय आङो बे मोनसे गिफ्ट बेखौ होनो थाखायसो फैदों। दा ओंखायनो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंनो हानाय जोंनि बाथ्राफोरखौ लानानै आं 29 बोसोर न' गारनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदों। जिखालि आंनि आइया रुंसारि जादों इखालिबो आं हांगार स्ट्राइकआवनो दङमोन। हारिनि थाखायनो जोङो जोंनि जिउनि खावसे समखौ जों हारिनि थाखाय होदों। दा ओंखायनो आंखौ सोरबा बुंदों जे नोंथाङा बेवहाय इलेक्सन गेलेगोन, बेवहाय बिजाथि सानै दंबावो बिजेपि आरो बिपिएफनि बयबो कौटि थाखा गोनां, नोंथाङा बोरै देरहागोन? थाखाया आगोलाव जोनोम जायाखै, मानसियासो आगोलाव जोनोम जादों। मानसियासो थाखाखौ बानायदों, थाखाया मानसिखौ बानायाखै। दा ओंखायनो थाखाखौ आखाइनि जिर होननानैसो बुङो मानसिफ्रा। टकाथ' हाथर मल, दिनै दङ गाबोन गैया। सोरबा माहाजोनाबो मोजां बाहायनो रोङाबा नेक्स्ट जेनेरेसनावनो गरिब जायो, आरो सोरबा गरिबाबो मोजां खामायनो रोङोबा नेक्स्ट जेनेरेसनावनो बियो माहाजोन जायो। बे थांलाय फैलायसो जिनिसा। दा ओंखायनो हारिनि बाथ्राखौ लानानै इयुन नोजोरखौ नायनानै माहारिखौ गेरेमसा हारि दानांगौखौ नोजोर होनानै जोंनि हारिया बेसेबांबा गोब्राब थासारिजों फैनाय बे थासारिखौ गोसोआव लानानै एबार जोङो खामानि मावनांगोन। आं नोंथांमोननो स्पष्ट खोथा होदों जे फैगौ 5 बोसोराव दतमा ओनसोलनि रायजो राजाजों थानानै आंखौ नुदों जोंनि गोबां लाइमोन सेंग्राफ्रा जौ लोंनानै बिसोरनि सावस्रिफ्रा देहाफ्रा गाज्रि जालांदों, लेखा फरायनायनि थासारिया गैया जादों। दा ओंखायनो आंनि मिशना जाबाय फैगौ 5 बोसोराव दतमा ओनसोलनि रायजो राजाजों थानानै दतमा ओनसोलखौ जेरैखि जाया सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि, धोरोम गासिबो बिथिङाव जौगाहोनानै मोजां मोनसे समाजनि दाना होनायानो आंनि थांखि। दा नोंथांमोन बयनोबो आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। মই সকলোলৈ ধন্যবাদ জনালো। অলপ আগতে মোক কৈছে সবে বড়ো ভাষা বুজি পায় বুলি, হয়নে বাইদেউ? বুজি পায়নে নাপায়? এই কাৰণে মই একেলগে বড়ো ভাষাতে কলো। মই সকলোলৈ ধন্যবাদ জনালো। দতমা অঞ্চলটো দতমা সমষ্টি উদ্ধাৰ কৰিব লাগে, আৰু দতমা সমষ্টিটো বড়োলেণ্ডৰ 40টা সমষ্টিৰ ভিতৰত সবচে উন্নত সমষ্টি হিচাপে গঢ় দিবলৈ মোক প্ৰাৰ্থীয়ে প্ৰাৰ্থিত দিছে। এইকাৰণে মই নিৰ্বাচন খেলিবলৈ আহিছো। দতমা অঞ্চল অহা 5 বছৰত শিক্ষা, দীক্ষা, সামাজিক, অৰ্থনৈতিক, ৰাস্তা ঘাট, মন্দিৰ, দলং সব নিৰ্মাণ কৰি আপোনালোকক এটা সুন্দৰ সমষ্টি আপোনালোকৰ ওচৰত দাঙি ধৰাটোৱে মোৰ দায়িত্ব। মই তিনি কথা কলো। ঈশ্বৰে ভগৱানে আপোনালোকক ভালে ৰাখক। অবং লাউৰিয়া অৰাইসम नोंथांमोनखौ मोजाङै लाखिथों। बिसायख'थिया फैगौ 22 तारिखआव जागोन आरो 26 तारिखआव रिजाल्ट ओंखारगोन। दा 26 तारिखै जों बयबो मोसानो मोनगोन ना रायजोफोर ज'नो? मोसानो मोनगोन ना मोना? ঠিক আছে। आंजों बयबो बुंदो इउपिपिएल जिन्दाबाद, यूपीपीएल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, यूपीपीएल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, दतमा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, दतमा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। गोजोनथों।